नोंसोर गथ'फोरनि भिडिअखौहाय नोंथांमोनाहाय नायलांलाय बिसोर गथ'फोरनि आखलखौहाय बिसोरनि आखलखौहाय एबा बिसोरनि बिमा बिफाया बिसोरखौहाय माबोरै सारान हगारनानै होदों नोंथांमोनाहाय नैबे भिडिअखौ नायलांलाय सिगां सिख्लाफ्राबो रोङो सेंग्राफ्राबो लोङो लोंखांनानै सिख्लाफ्रा फेबाथाय खानायखौ मा सोलोंगोन मा गियान होगोन बिनि बिमा बिफाफ्राहाय फैबाय थानाय फिउचारावहाय बे गथ'फोरखौहाय मा गियान होगोन माने गोबां साननो गोनां खोथा एक्चुअली बिसोरो मा बिमा बिफानि खोथाखौ जुदि मानियाबा बिमा बिफाफ्रा इसोरखौ ओरैबायदि खालाम जिन्सि मोनसेला नङाबा माबा लावथि मोनसेला ओरैबायदि स्राद स्राद होना नङाबा बेलजोंहायनो होनानै हो जुदि खोथा मानियाबा अब्ला नाय अबेनि बिसोर अबे मा गिदिर जादों बिमा बिफानि खोथा मानियै बिसोर माने मा ससियेल मिडियायाव माने भिडिअ बानाय माने हगारगासिनो आरो लोंनाय जानाय बिमा बिफाफ्राबो लाजिगोन ना लाजिया इसोर भिडिअफोरखौ नुनानै एबा मा इसोरखौहाय नुनानै लाजिगोन ना लाजिया हमनो हाला आङो मा जुदि मानियाबा बिमा बिफानि खोथाखौहाय शिक्षा होना केला लागायना हो साननैसो एकदम सिखारनो हायि बायदिनो लागायना हो थिगसे मा खोथा मानियालै बेलाय अबेसिम गिदिर गथ'फोर ओमफ्राय बिनिनो सोमोन्दै माने जोंहा फैला बिथाङाबो गोबां खोथा बुंदोंमोन मैया जायबा थांनाय सानखालि जायबा फैला बिथाङा बेबो गोबां खोथा बुंदोंमोन बिसोरनि सोमोन्दैहाय माने लाजिनांगौलै एसे बिसोर लाजिया एक्चुअली बिमा बिफाफोरा लाजिनांगौ बायरा जानांगौबा होनखायो आं मा खालामनो नों गामियावनो थैजायाबा जों मा गियो जों गिया मिथिबाय मा खालामनोलाय मा खालामनो बायरा जानायावसो गिबावबाय हले माबायदि मानसि बेलाय मा खालामनो स' बियो आरो बेलेग दै ओमफ्राय नैबे गथ'खौहाय ओमफ्राय बिनिनो लोगोना मा जायो ओमफ्राय बे गथ'खौहाय ओमफ्राय माने ओरैबायदि माने भाइराल खालामगासिनो बिसोरो माने भिडिअ बानाय बिनि मा प्राइभेट बुस्थुखौहाय दांहां अबबा दांहां बैफोरबायदि खालामनानै मा बे गथ'खौहाय माने भिडिअ खालामनानै गोसार होगासिनो फेसबुकआवहाय एबा नैबे गथ'खौहाय बिनिनो लोगोफोर जागोन साब्रै साबासो बिथांमोनाहाय ओमफ्राय बे गथ' सासेखौहाय माने टर्चार खालामगासिनो आरो माने भिडिअ बानायनानै माने फेसबुकनि थ्रुयै हगारनानै होगासिनो स' आं जायबा बे गथ'आ जुदि लाजिनानै जुदि माबा मोनसे जानानै जुदि गावनि जिउखौहाय फोजोबोबा अब्ला बिनि दायखौहाय सोर लागोन आं बिसोरनि बिमा बिफाखौबो खावलायो जायबा एफोरबायदि नोंनि फिसाजोखौ जायबा एफोरबायदि खालामनानै हगारनानै होदों फेसबुकआवहाय भिडिअ खालामनानै दा गोबां गोसारगासिनो बे भिडिअआ एक्चुअलि थांनानै बादा खालामै नङाबा नोंनि फिसाजोआ जुदि माबा मोनसे जानानै जुदि गलत डिसिसन जुदि रं डिसिसन लायोबा बिनि दायाहाय सोरनाव जागोन आं बिनिखायनो जायबा बिनि नैबे हिन्जावसानि बिमा बिफामोनखौ आं खावलायो जे नोंथांमोना थांनानै जायबा बिनि लोगोनि न'आवहाय थांनानै बिथांमोनखौहाय माने खबर लाहै जुदि खोथाखौ मानियाबाथाय मा होनो जिन्सि मोनसेला ओमफ्राय ओरैबायदि हो बिखुङाव ओरैबायदि हो नङाबा खिथुआव थाफ्लियाव लागायनानै हो खमसे खम 10 बारसो पुरा गोजा खालामजोब अब्ला मा बिसोरो थिग जागोन राइट बिनिखायनो मा एफोरबायदि खालामनानै हो लागाव केला गांजा सोबनाय बिरि सोबनाय लोंनाय जानाय ड्राग्स जानाय होखाव केला बिसोरनि बिमा बिफाफ्राहाय खम फ्रड फिल जायो बे बिसोरखौ नुनानै जे आं जे फिसाजो खांदों ओरैबायदि मोजां आंनि फिसाजोआहाय नाम खालामलांगोन केला बड'लेण्डनि थाखाय बर'फोरनि थाखाय बिराद मोजां खामानि मावगोन बिराद मोजां बिसोरनि बिमा बिफाफोराहाय एक्चुअली प्राउड फिल खालामनांगौलै गावनि गथ'फोरखौ लानानै बिराद मोजां खामानि मावदों बिराद मोजां होखा केला बिथिं आरो केला देन्था सोलायलायदों केला मोनसे देन्थाखौहाय केला 10 जनसो मा होनो जायबा ना फिथिख्रि सोलायलायदों केला मानिनांगोन बिराद मोजां जौगागोन ओरैबायदि फान्थाव सोनानै होनांगौना बिसोरनावहाय केला औवा मेवाइखौनो सोनानै होनांगौलै मासथिनि केला मा बालथिंसो गरमलै केला नङाबा बालफोरखौहाय ओरैबायदि खालामनांगौ ओइ बे मा होनो औवानि जायबा जिन्सि लानानै ओरैबायदि स्राद होनांगौना इसोरखौहाय केला ओरैबायदि डेन्जार बाप आरे बाप बिमा बिफाफ्रा बिराद साला एच बेमार गोनांफोर साला बैसोआनो जायाखै दङ बेमार गोनां मानसिया बोरै हौवाफोरजों खुइजाला हैबाय थाखो फाननो हाखो हौवाफोरजों बोरै बेरायबाय थाखो
नोङो बेमार दंबा नों न'आव मोजांसो थानांगौब्रा मिथिबाय बैसोआनो जायाखै खिन्थु HIV बेमार जाबायानो बिसोरनावहाय मासदिनि जायै लोङै जुदि केला बेफोरबायदि जुदि लामा सामा उन्दुनानै थागोन इसोरथ' थाबायनोबो हानाय नङा उनावहाय बेफोराव केला जाया मा बा जागोन हारसा बांगालफ्राहाय केला बेयाव मा होनो मा जायबा बे भिटामिनखौहाय सोना गालांगोन बेयावहाय केला HIV जाया मा बाल घन्टा जागोनलै हा साला क्लास 9 10 आव फरायनायफ्रानो एक्सनि मा होनो एच नङा HIV केला बिसोरनिफ्रायनोथ' फैयो बेफोर बेमारफ्रा आरो बैफोरनि थाखाय फैयो इसोर इयुनावहाय मा जाहैगोन नोंथांमोना साननानै नायलाय इयुनावहाय बेफोर गथ'फ्राहाय मा जाहैगोन दानिफ्रायनो ओरैबायदि खुजुलि ओरैबायदि हारामि ओरैबायदि हा बिनि बिमा बिफाफोरखौ आं सेलुट खालामोलै बिराद मोजां खामानि मावदोंलै नोंनि फिसाजोफ्रा बिराद मोजां बिदिनो हगारनानै होनांगौ बिराद मोजां मान सन्मान मोनगोन बिराद भोरनि सन्मान मोनगोन केला बिदि जानांगौ दा हा बिदिसो गथ'फोर जानांगौ नाम्बार 1 आवहाय जोंनि बर'आवहाय आजिखालि नाम्बार 1 आवहाय जाबाय बेफोरबायदि मोजां खामानि मावनाय एबा मा लोंनाय जानाय बेरायनाय हौवाफोरजों लाइन मारिनाय हौवाफोरजों बायदिसिना बननाम जालायनाय जोंनि बर'फोरनि गेजेराव नाम्बार 1 आव दङ आसामिसफ्राबो पात्ता मोना जोंनि बर'फोरनि गेजेरजोंहाय आसामिसफ्रा हारसाफ्रा जिर' हारसाफ्रा जिर' थाबाबो 1-2% दङ जायबा टपा मामानि बायदि खनसेसो गावनि मा होनो भान्जिखौनो दे माने मा होनो बे भान्जिजों काबादि गेलेनाया बे आरो जोंनि बर'फोरनि गेजेराव ना मानिनांगोन खिन्थु ओरैबायदि ओंखारबायना बाप बिमा बिफाफ्राबो खम मोजां जागोन बिसोरनाहाय आयौ हा केला मा साननानै खांदोंमोन मा जाहैखो बिसोरनि गथ'फोर उनावहाय फिउचारावहाय मा जाहैगोन बिसोरो सोरबायदिबा केला हौवाफ्राहाय मोनगोनलै इसोरखौबा बाला एकदम बरबादखा सयथिबो बैफोरबायदिनो जाहैगोन इसोरबो उनावहाय बङाइगावआव थाहैनाय क'क्राझाराव थाहैनाय रुम भारा लानानै बेफोरबायदिनो जाहैगोन इसोरबो उनावहाय बारा गोबाव गैला जानो थाखाय जास्ट 1-2 बोसोरनि उनावनो नायदो इसोरखौहाय केला बोरैबा लासिंसिं मोनखाय लाङोलै धै केला नोंनि बिमा बिफाफोरखौ इसोरनि बिमा बिफाफोरखौ आं प्राउड फिल खालामोलै प्राउड आइ विल प्राउड इउ बिराद मोजां गियान होदों गावनि फिसाजोफोरखौहाय मोजां